एम बिबान माब्रै मोजां? सुइजारलेण्डआव सफैबाय, सुइजारलेण्डआव सफैबाय। दे मोजां दा? दे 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 साबसिनसो साबसिन नुदोंलै एसे। सुइजारलेण्डआव फैनायखाय एसे मोजां मोनदों। मायाव मायाव? सुइजारलेण्डआव सफैनायखाय मोजां मोनदों। Thank you, thank you. नंगौ, जोंनि बारग' एक्स एनडिएफबि एनआइए केसाव नांनानै थानाय गुवाहाटि सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोना गासै 54 केडार्स दंमोन। दा बे 54नि गेजेराव दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि मा होनो जेलावहाय बिथांमोनखौ 35 एनआइए नांनाय बिथांमोनखौ दिनै लाबोबाय। नैबे कर्टआवहाय बिथांमोनखौ हाजिर खालामदों। जों दिनै बेहाय एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो जयैनो बयबो लोगो नांनानै बेवहाय लोगो हमफैनाय जादों। आरो लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफोरनि फेमिलिफ्रा दिनै बेवहाय 36 बा 35नि फेमिलिफ्रा बेयाव लोगो हमफैदों। दुखुआ बेनो, गोबाव सम बिथांमोनहा लोगो मोनलायखाय दिनै बिसोरनि फेमिलिफ्रा एकदमबारे मा होनो इम'सनेल जाजोबदों, थानो हायै बायदि मोनसे परिबेस फैदों। आसा खालामदों सेन्ट्रेल सरकारा आरो आसाम सरकारा आरो लकेल जोंनि सरकारा थाबैनो जोंनि बारग' एक्स एनडिएफबिखौ एकर्डनि दोहौखौ नायनानै, एकर्डनि माखासे रेसपनसिबिलिटिखौ होनानै बे 54 एनआइए केस नांनाय एनडिएफबि सिनियर आरो जुनियर केडार्सफोरखौ थाबैनो दिनै जेबादि जोंनि लकेलाव सफैबाय, बेखौ जों मिजिंथिदों थाबैनो बियो गगोन जों मिजिंथिदों। आरो आफा इसोरा बिथांमोनखौ थाबैनो गनायनि थाखाय हेल्प खालामदों, बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। बेजों लोगोसे दिनै जोंनि क'क्राझाराव लाबोनायजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो दिनैहाय मा होनो साब्रैखौ दिनै लाबोदों। आरो बिनि कयदिननि उनावहाय 2 तारिख 6 माह नैबे नेक्स्ट मासावहाय आरोबाव नलबारियावहाय सानै लाबोबावनाय जासिगोन। आरो बिनि उनावहाय 5 तारिखआव तेजपुराव लांसिगोन। आरो बिनि उनावहाय बिश्वनाथ सारियालियावबो आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआइए केस नांनाय केडार्सफोरखौ गासैबो जिल्ला जिल्लायाव लांजोबनाय जासिगोन। दा मिजिंथिदों दिनै जिखिनि निजा निजा जिल्लायाव लाबोबाय बा जेलाव लाबोबाय, मोजाङा बेनो, जों गोजोननाया बेखौनो मोजां मोनदों जे जोंनि फेमिलिफ्रा गुवाहाटियाव थांनानै थाखा फैसा गारनांला। बेयावनो जों थाइसे थाइनैजों फैनानै जोंनि फेमिलिनि मानसिफ्रा बाव लोगो हमफैनो हासिगोन, बेखौ जों गोजोननाय मोनदों। आसा खालामो बे जेलाव थानायजों लोगोसे थाबैनो बे बोसोरावनो जाहाथे बिथांमोननि जाहाथे केसफ्रा जोबनानै उदां अख्राङाव फैयो, बेखौनो जोङो बारग' एक्स एनडिएफबिनिफ्राय भारत सरकार मानगोनां नरेन्द्र मदि सारनिसिम आपिल खालामदों, हम मिनिस्टार अमित शाहनिसिम आपिल खालामदों, आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम आपिल खालामदों, बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो बारग' एक्स एनडिएफबि जानानै, भिक्टिमाइज फेमिलि जानानै जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोगोन, बेखिनिखौ जों मिजिंथिनानै गोजोननाय जासिगोन। नंगौ, थारैनो नोंथांमोना दहायनिफ्रायनो हयथ' बिजिर लागासिनो दङ आरो बिनि गेजेरजोंनो दिनै लाबोनाय जाबाय सेन्ट्रेलनिफ्राय स्टेट, स्टेटनिफ्राय आरो मोनफ्रोमबो जिल्ला जिल्ला हरनायनि पार्टिकुलारलि एनआइए स्पेसियेल जायफोरा केस दङ, बेफोरखौहाय जाय जिल्लायावहाय केसफोरा नांनानै दङ, बेफोरावहाय लाबोदों। थारैनो दिनै बे 20 थारिखआवहाय दिनै क'क्राझाराव दंमोन, दा दिनै क'क्राझाराव लाना फैबाय। बेवहाय special NIA case number 01/2015, बेवहाय सा 13 दङ। नामखौ आं बुंलांला, गोबाव जाहैगोन। बिनि उनावहाय गासै स्पेसियेल एनआइए केसआ क'क्राझाराव मोनब्रै दङ। बे मोनब्रै केसखौ लानानै दिनै बिथांमोनखौ लाबोबाय। आरो special NIA case number 06/2015, बेहाय गासै 14 जन। बिनि अनगायै गुबुन दंबावो, जेरै नैबेयो सेरफांगुरि पिएसनि आन्दाराव दंमोन। ओमफ्राय गासै बिदिनो दिनै 35 जनखौहाय क'क्राझाराव लानानै फैबाय। बिथांमोननि केसआ दिनैनिफ्राय जालांबाय थासिगोन। नेक्स्टआ माब्ला जागोन, बेयो दाबो डेटआ फिक्स जाथ'वाखै, दा खालामगासिनो दङ। जुदि मोनोबा नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनाय जाबावगोन। आरो जों मिजिंथिदों एक्स एनडिएफबि हिसाबै मोजाङै मोजां बिथांमोननि बिजिरनायफ्रा जायो आरो बिथांमोना जेन उदां अखोराङाव गयो, जों बेखौनो हास्थायदों। आरो जों खावलायबाय थादों Government of India, Government of Assam आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर, जोङो अराय सम खावलायबाय थादों बिथांमोनखौ लानानैनो, जिहेथु बिथांमोना गोबां दुखु खस्थ' मोनबोबाय, बिथांमोनखौ रेहाय खालामनांगौनि थाखायनो जोङो अराय सम खामानि मावबोदों। आरो जेन' मोजाङै मोजां जाफुंसारो, जों बेखौ एक्स एनडिएफबि हिसाबै अराय सम खामानि खालामो। बिथांमोनखौ जिल्ला जोबथेसालियावनो दोननाय जासिगोन? औ, बिथांमोनखौहाय दिनै लाबोबाय। केसआ जोबागौ माने बिथांमोना क'क्राझाराव थानांसिगोन। बिनि अनगायै चिरां दङ, बाक्सा दङ। बेबायदि जिल्लायाव दिनै मानसिया हयथ' सासेयानो, नाथाय केसआ गुबुन गुबुनावबो दङ। दा थिग बेबायदि हिसाबै बिथांमोना बेयाव थाथ'नानै केसफोरखौ सालायलांनांसिगोन। बिथांमोनखौ दा क'क्राझार जेलावनो दोनथ'नाय जासिगोन। बेनि अनगायैबो गुवाहाटि मिरु जोबथेसालियाव एनडिएफबि केडारफोर दंबावो नामा? दंबावो माखासे, जायफोरा गबर्धनायाव दङ, बेथ' बिथांमोनखौबो लांसिगोन। बेवहाय बाक्सा जिल्लायावहाय बिथांमोनखौबो लांसिगोन। दा जिल्लायाव जेफ्राव केस दङ, गासिबो लांजोबनाय जासिगोन, जोबथेसालियाव दोननाय जानाय नंलिया।